हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबाय थाबाय दिनै जोङो माने बियो आंनि बिनानाव बिबो बिनानाव जोङो मोनसे चेलेन्ज लानानै फैदों नोंथांमोननि सेराव नोंथांमोना जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंब्ला जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो दानिया नायलांदो जों चेलेन्ज दिन्थिनोसै नोंथांमोननि सेराव दा जोङो मोननैसो जानायनि चेलेन्ज लानि दा टाइम होना लाग्रोनि फार्स्ट टाइम जों मेगी चेलेन्ज लागोन मेगीखौ सुनानै लाखादो निया समान निया साथामनि मोनथाम मेगी सोरखासे थाब जाखांनो हायो जाबाय टाइमखौ दोन मबाइलखौ सिगाङाव जोङो 30 सेकेन्ड लागोन टाइमखौ 30 सेकेन्डआव जों सोर बेसेबां जानो हायो नायनोसै दा टाइम स्टार्ट नाउ टाइमआबो जाबाय नायनो बेसेबां जाखो आंनिया बांसिन जोबदो निया सेकेन्ड बियो थार्ड दा फार्स्ट राउन्डआव आंनो देरहाबाय फार्स्ट राउन्डआ जोब्बाय निया मेगि जानाया आरो नेक्स्ट राउन्डआव थांलायनोसै फार्स्टआव जों लादो नैया बियो मुगु दालमुग ओमफ्राय बादाम इनि उनाव पियाज फानलु हानाय मिक्सार आरो बियो मिक्स बेखौ जोङो रानगोन नैदो दा जोङो निया मेगि जानाय बाथिखौनो लादो बेयावनो राननोसै लाबाय जोङो नैदो फोथि खनसे दा सोरखासेया जायो जाखाङो नायनोसै बेखौबो दा जों इखौ 10 सेकेन्ड लागोन टाइम एक दुई तिनी आंनिया सेकेन्ड थाबाय इनिया बांसिन जोबदो उइनार इयो जानथोबाय निया गोदाय जागोन लास्टआव दानिया नेक्स्ट नै चक्लेट बेखौ जों 5 सेकेन्डआव लागोन सोर थाब जिरनानै जानो हायो अनलि 5 सेकेन्ड 10 सेकेन्ड ला आरो नोंनि 10 सेकेन्ड गावा जानो हाया इनखेबे 10 सेकेन्ड लानो बायदि जों हायोना दे होमबा 10 सेकेन्ड टाइम नाय 1 2 3 बिसिनि नालाय जों बिसिनि नायाखै गैयानो नङा आं फासि आं होके आं हादियानो नाया बिसिनि नायाखैमोन आङो थालांबाय थेवबो जानि र' गथायखौ नों हाबायना खोननै देरहाबाया निया बिनि चेलेन्ज सोरखासे बांसिन जानाय सोर माखौ जायो दा फोजौ हानाय दे Dai, deh makanya.
एबारानो ला एबारनिखौ 30 आंनिया सेकेन्ड popcorn. होगोन मानो होनबा खोब बिसिनो हाया आङो 30 सेकेन्ड 1 2 3 आंनिया जितखानानै जायो Hmm. 30 second pura lebar. Rasa dia apa lagi? Ini. Nah ini ya. Ibarat yang dia apa? Ini agak hilang ini. Yang ada dembang gue bisa. Rania kon nih dia apa? Biu kon se, angkon se. Tadi ini uina radia randi mari. दा जोंनि चेलेन्जआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना जोंनि चेलेन्जखौ माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आरो जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो आलु सोबाय दा आरोबाव लोगो मोनगोन आंनि गुबुन मोनसे भिडिअ बाय बाय